आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि आरो थांखिजानाय आलासि हिसाबै दोङो जोंहा अदालगुरिनि जोंहा आयदायारि फोरोंगिरि मुस्रि मनालिसा दैमारि आरो मोनसे समनि जोंनि बर' थुनलाइ आफादनि बारग' गाहाय नेहाथारि कमलाकान्त मुसाहारिखौबो जोङो थांखिजानाय बुंथिगिरि हिसाबै हांख्रायनाय जाहैदों। जर'खा आलासि हिसाबै थाहैगोन जोंहा जोंनि मानिनां मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथां सारखौ जोङो हांख्रायनाय जाहैदों। लोगोसे बिदिनो जोंनि बे जाय समस्थिनिनो आरो जोंनि बिटिसिनि स्पिकार मानिनां कातिराम बर' सारखौबो जोङो बे गेवलां मेलाव जर'खा आलासि महरै हांख्रायनाय जादों आरो राकेश ब्रह्म सारखौबो हांख्रायनाय जादों आरो जोंनि बे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर उमेश दैमारिखौबो हांख्रायनाय जाहैदों। बिदिनो जोङो बे गेवलां मेलाव गोबांखिनि जोंहा माननि आलासि बेयाव नुजाफैगोन आरो मोनाबिलियाव जोङो बयनिबो गोसो बोनो हानाय हिसाबै आरो रायजो राजाफोरखौ बे सानथामनि हाबाफारियाव जोबोद होंगो दोंगोयै नांथाबना थानायनि उनाव मेंनायखौ जोङो गोजोन होनो थाखाय जोङो हारिमु मोनाबिलि बे हाबाफारिया दोङो आरो बे हाबाफारियाव जोङो जोंनि बर'फोरनि माने सेंग्रा सिख्लाफोरखौ जोबोद गोसो बोनो हानाय, गोसो रंजाहोनो हानाय बेबायदिनो रोजाबगिरि, गोदान रोजाबगिरि जिसि नार्जारि बेखौ हांख्रायनाय जादों। लोगोसे बिथांनो थाफागोन बिदिनो मुंदांखा रोजाबगिरि फुंबिलि बसुमतारी आरो जोंनि जायगानि देंखोमु बादायज्लायनायाव जायगा मोननाय सिगांनो सनेश मुसाहारियाबो मेथाइ रोजाबगिरि बे सनेश मुसाहारियाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। दा बेखायनो जोङो मिजिंथिदों गासै रायजो राजाफोरा जोंनि बे मोनफ्रोमबो हाबाफारियाव जाहाथे गोसो गोरबोयै जोंखौ बाहागो लालायनानै जोंखौ रंजाहोयो, खुसि खालामहोयो आरो मदद होयो, थुलुंगा होयो। बिनि थाखाय गासै रायजो राजाखौनो जोङो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय हांख्रायनाय जाहैबाय। जोबोद गोजोननाय मोनदों। जों जेरैहाय जोङो लुबैदोंमोन, जों बिथांमोनखौ जेरैहाय जोङो हांख्रायदोंमोन, बेबायदिनो जोंनि बे सनाथि मायथाइ फोरबोखौ फालिनायाव जोंनि जायगानि गोरों गोराफोरा जोबोरैनो मोजाङै जोंनो हेफाजाब होदों आरो बिथांमोना जोंनि नागिरनाय हिसाबै जेरै रखम राङारि मदद होनांगौ आरो जोंखौ बोसोन होनांगौ, थुलुंगा होनांगौ, बेवहाय जों बिथांमोननिफ्राय मोननो हादों। आरो बेखायनो जोङो आसा थियो जोंनि हांख्रायनाय लेखायै बिथांमोना जेन सानफ्रोमबो बे हाबाफारियाव नुजाफैनानै जेब्लाबो जेन बेखौ बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव समाय होयो, मदद खालामो, बेखौ जों बिथांमोननिफ्राय लुबैयो आरो बिथांमोनखौ बे मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाहैबाय। बेयावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरबाय। लोगोसे नै इंराजि गोदान बोसोर 2024 मायथाइनि बयनिबो मोजांखौ हामलायनाय जासिहरग्रोनाय जाहैबाय। दा देग्लाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि बरिमाखा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि मावसम 50 बोसोर जालांनायाव जोङो देग्लाय सनाथि मायथाइ बे फालिथायखौ फालिनो जोङो लाहार फाहार खालामनाय जादों आरो बिनि जुनैनो जोङो बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय सानथामनि हाबाफारि लानाय जादों। 5, 6, 7 जानुवारि 2024 इंराजि खालार बे सानथामनि हाबाफारिखौ लानानै जोङो गाजा गोमजायै खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। जोंहा गिबियावनो 5 खालाराव जोंनि गासै बेखेवनो गोनां हाबाफारि माखासे दङ। जेरै जोङो गुबै दरखं बेखेवनाय आरो बिदिनो सायनासालि बेखेवनाय, बेबायदि गोबांखिनि जोंहा जिखिनि डिपार्टमेन्ट दङ बिनि थान्दै मेल आरि बेफोरनि जोङो बेखेवनाय हाबाफारिखौ लाग्रोनाय जाहैगोन। आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव जोंनि मानगोनां जोंहा बिटिसिनि बिटिसिनि स्पिकार बिथां कातिराम बर' सारखौ जोङो हांख्रायनाय जादों बेवहाय। आरो बेनिफ्राय राकेश ब्रह्म बिथांखौबो जोङो गुबै सायनासालिखौ बेखेवनो होनाय जाहैगोन। आरो बिदिनो जोंहा बायदिसिना जोंनि जायगानि समाज सिबियारि गोरों गोराफोरखौ बिदिनो गुबुन गुबुन हाबाफारियाव बिदिनो थिसननाय जाहैदों। दा बिनि उनावनो जोङो जोंनि फरायसाफोरनि गेलेनाय बिथिङाव जाहाथे जौगासारनो हायो, थुलुंगाखांनो हायो, बिदिनो गेलेनाय बेबायदि हाबाफारि दोङो। बे हाबाफारिनि उनावनो जोंहा फरायसाफोरा लिटारेरि बिथिङाव बा थुनलाइयारि बिथिङाव बिदिनो मोनसे रोंगोसार जानो हानायनि खाबुखौ होनो थाखायनो बिदिनो बायदिसिना जों बादायनाय हाबाफारिखौ लादों। आरो मोनाबिलियाव जोङो जोंनि हारिमु बिथिङाव जोंनि फरायसाफोरा जाहाथे आवगायनो हायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा देंखोमु। बे बादायज्लायनाय बे हाबाफारियाव जाहाथे जोंहाबो जाफुंसार जानो हागो, बेखायनो जोंनि फरायसाफोरनो बे बादायारि मोनसे हाबाफारिखौबो लानाय जाहैदों। आरो नैथि खालाराव जोंहा 6 खालाराव बिदिनो फुङावनो फिरफिला दैखांनाय हाबाफारिया जागोन। आरो बे फिरफिला दैखांनाय हाबाफारिनि उनावनो जोङो गोजोननि थाखाय जोङो फारौ बिरहोनो बेबायदि हाबाफारि लानाय जाहैदों। आरो बिदिनो जोंहा आद्रा थानाय हाबाफारि माखासे खोथा मावफुंनाय जाहैगोन। लोगोसे जोङो बेवहाय गोजाम जोंनि जिखिनि मावथि दंमोन, बे गोजाम मावथिफोरखौ जों बरायगोन। आरो बेवहाय बे हाबाफारिखौनो बेखेवनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंख्रा सरगियारि बिथांखौ जोङो हांख्रायनाय जाहैदों। आरो बिदिनो जोङो गोजामनि मावथिफोरखौ बरायनो होननानै जोङो आवगायगोन। आरो बिदिनो फिन आरो जोंहा थान्दै मेल जाहैगोन। गिबि सानावबो थान्दै मेल जहैगोन आरो नैथि सानावबो जोङो थान्दै मेल मोनाबिलियाव फज'नाय जाहैगोन। आरो बिदिनो आरो जोङो सावरायमेल लादों फरायसाफोरनि सोलोंथायारि बिथिङाव जोङो जे बेवहाय थुलुंगाखांहोनो थाखाय बेबायदि हाबाफारिखौ लाहैनाय जादों। आरो बेवहाय जोङो फुंखा सुबुं हिसाबै जोङो हांख्रायनाय जाहैदों डक्टर डिमासा दैब्रां मुसाहारि। बिथाङा क'क्राझार सोरखारि फरायसालिनि गोरायुं। आरो बेखेवगिरि महरै जोङो बिथांखौ खोरोम रोमदोन बसुमतारिखौ जोङो हांख्रायनाय जाहैदों, लोगो आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि। बिदिनो जोङो बेफोर हाबाफारिखौ जोङो जोबोद गाजा गोमजायै जोङो मावफुंलांनो होननानै जोङो साखा-फारा जादों। जोंहा रायदाव आफादा बेखिनि हाबाफारिखौ मावनो थाखाय जिखिनिखौ जोङो साखा-फारा जानांगौ, बेखिनियाव जोङो आवगायनो हादों। जोङो आसा थिदों जे जोंनिया बोथोरा जोंखौ मोजाङै मोजाङै नायफिननानै जोंनि बे सानथामनि हाबाफारिखौ जेन मोजाङै मोजाङै खुंफुंलांनो हायो, बिनि थाखाय जों आनान गसाइनि सेराव आर'ज खालामदों। आरो जोंहा 7 खालाराव जोंहा गेवलां मेल जागोन मोनसे। आरो गेलेनायाव जोङो भलिबल बादायज्लायनाय बे हाबाफारिखौनो लानाय जाहैदों। आरो माराथान खारनाय बे हाबाफारियाबो दोङो। जोङो बेनिखायनो जोङो खावलायदों जोंनि बे ओनसोलनि आरो गुबुन गुबुन जायगानि रायजो राजाफोरा जेन जोंनि बे मोनफ्रोमबो हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लानानै जोंनि बादायारि आरो जोङो जोंनि बिबानगिरिफोरखौ बे हाबाफारिखौ खुंफुंनो थुलुंगा होयो, मदद होयो। बेखिनिखौ जोङो हांख्रायो, लुबैयो, हास्थायो। आरो 7 खालारनि जोङो हाबाफारियाव जोंहा गिबियावनो फुङाव जोंहा साखोन सिखोन बायदिसिना खामानिफोरखौ मावफुंनाय जाहैगोन। आरो बिनि उनाव जोङो गेवलां मेलखौ खुंनो लादों सानजौफुनि 12 बाजिनिफ्राय। आरो बे हाबाफारियाव जोङो बेखेवगिरि हिसाबै लाबोदों जोङो बिटिसिनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' सारखौ। आरो बिदिनो जोंहा बे हाबाफारियावनो जोङो गाहाय आलासि महरै हांख्रायनाय जादों जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि। आरो थांखि जानाय आलासि हिसाबै दोङो जोंहा अदालगुरिनि जोंहा आयदायारि फोरोंगिरि। खुलुमबाय। गिबियावनो 2024 इं मायथाइ गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिबाय। जों बरिमाखा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 1974 मायथाइयाव गायसनजादोंमोन आरो फैयै फैयै 2024 मायथाइयाव 50 बोसोर आबुं जाफैबाय। आरो बे 50 बोसोर आबुं हान्थिनायखौ जोङो गोजोनग्लायनानै सनाथि फोरबो फालिनो थाखाय जों आवगायगासिनो दङ। फैगौ 5, 6 आरो 7 जानुवारियाव सानथामनि हाबाफारिजों दा बेहाय जोंहा मोनसे गोख्रों आरसि दाना लानाय दंखायो आरो बिथांमोना माखासे खामानिखौ बेबायदिनो मावबाय थादों। आरो जों जोंनि गौथुमारि बिथिंनि जिखिनि मावनो गोनां दङ, थान्दै जथुमखौ एबा थान्दै मेलखौ लाफानानै माखासे सेमिनार बा एक्स वर्कार मिट आरो जाय जाय बेबायदिनो जिखिनि जोंनि मावनो गोनां खामानिफोर दंबावो, खेला बिथिंनियानो जा, थुनलाइयारि बिथिं, हारिमुवारि बिथिं, बेफोरनि जिखिनि प्रिपारेसन, बेखौ जों अर्गेनाइजेसना मेइनलि दायथ' लादों। आरो बेखौ जोङो अलरेडि बियो जोंना 100% जानायनि लामायाव। जों जिखिनि आलासि हांख्रायनांगौ दङ, जों हांख्रायजोब्बाय। जिखिनि जोङो सेमिनारफोरनि थाखाय प्रिपारेसन खालामनो गोनां दङ बा जिखिनि जोंनिया साइटेसन बानायनायखौ लाफानानै जिखिनि जोंनि हाबाफारिफोरनि प्रिपारेसन, बियो अलमस्ट 100% जाफुंनो थांगासिनो दङ। आरो बेखौ आरो जों आसा खालामो, जोंखौ जिहेथु जोंनि दख'रायाव मोन 37 गामि दं आरो बे 37 गामिनि गासै रायजो राजाफ्रा रां रुफानिफ्राय लानानै, माइरं दालिनिफ्राय लानानै आरो बेबायदिनो फिजिकेलिबो जोंखौ माखासे सापर्ट होदों। बेबायदिनो जोंखौ जोंनि माखासे बोसोनगिरि बिथांमोना जोंखौ बोसोन होबाय थादों। आरो बेनिखायनो जोङो 100% आसाबादि जों बे हाबाफारिखौ, जोंनि सनाथि फोरबोखौ खोब गाजा गोमजायै खुंफुंलांनो हागोन, बे आखाबादि। आरो बे आं जोबथियाव मोनसेखौ खावलायनो लुबैदों। जोंहा जिहेथु बे मोनसे सनाथि फोरबो फालिथाय बे 50 बोसोराव बरिमाखा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मा मा मावबोखो, माबे माबे बिथिङाव मा खामानि मावदों मावाखै, बेनि जोंहा मोनसे बेहाय हिसाब जागोन। जोंनि बे थान्दै जि थान्दै मेल बेहाय जोंहा बेफोरनि माखासे खोथा सावरायगोन आरो इयुनाव बरिमाखा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मा मा मावलांबावनांगोन बेफोरनि मोनसे लामाखौ जों बे थान्दै मेलावनो जिहेथु सायख'ना लागोन। बेनि थाखायनो बयबो रायजो राजा बिथांमोनखौ जों जाबायदि खाखाना हरदों आइजो गौथुम, गामि आफाद बा लाइमोन आफाद, जों जेरैबायदि थान्दै लिंहरदों बेबायदि गासैबो थान्दै बिथांमोनखौ बाहागो लाफैनो थाखाय खावलायबाय। लोगोसेनो गासै रायजो राजा बिथांमोनखौ धोरोम राजखान्थि हान्जा बेफोरनि फारागथि लाखिया लाबासिनो बयबो जिहेथु एबसुआ मोनसे माहारियारि गौथुम, बे माहारियारि गौथुमनि बे सनाथि फोरबो फालिथायखौ आबुं महर होनायाव लोब लोब फैनानै एबा जोंखौ हेफाजाब होफैनांगौ, बेखौ आं दख'रा आफादनि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायबाय। गोजोन्थों। औ, जोंहा जिहेथु बे नैबे जोंनि मोनसे टार्मिनेट सेसन, बे टार्मिनेट सेसनाव जोंहा जिहेथु दख'रा आफादनि बा एबसुनि मावफारिया बोसोरनैल' आरो जोंहा दख'रा आफादनियाबो दिनै बोसोरनै कमप्लिट जाबाय नैबे मावफुं आफादा। बेखायनो जोंनि थान्दै मेलाव बेबो मोनसे गोनांथार हाबाफारि। जोङो फैगौ मावफारि समनि थाखाय गोदान आफाद दाफुंगोन। बेखायनो जों बे नैबे गोदान आफुं दाफुंनाय हाबाफारिखौबो जोंनि बोसोनगिरि आरो रायजोनि सापर्टखौ लानानै मोजाङै मोजां मावफुंलांगोन। बेसेबांसो डिलेगेट्स बाहागो लागोन? बेहाय जोंना डेलिगेटआ जिहेथु जों मोनसे गामिनिफ्राय गामि आफाद, आइजो आफाद आरो लाइमोन आफाद आरो बेनि अनगायैबो जोंहा माखासे स्कुल कलेजफोरनि दालाय आफादफोर थाबाय, बेखौ लानानै जोङो जिहेथु 500 एबभ 500 डेलिगेटआ जोंना बाहागो लागोन। आरो बेबायदिनो जोंनि आगोलनि कनफारेन्स बा कनभेनसनफोरनि डेलिगेटआवबो बेबायदिनो थान्दैफोरा जोंना बाहागो लाखाबाय थायो। आरो नैबे गल्डेन जुबिलि जिहेथु बेहाय जोंहा एबभ 500 डेलिगेटफोरा बाहागो लाफैगोन। नोंथांनि जोबथा सम हिसाबै बे गल्डेन जुबिलिबो लोब्बा जाहैखाबाय, बेवहाय नोंथाङा माबायदि गोजोननाय दं बेखौ लानानै? जोंथ' आं दा जिहेथु आफादगिरि हिसाबै आंनि टार्मसा जोबनायनि लामायाव फैबाय एबा जोङो फैगौ 5 खालारावनो जिहेथु जोङो इयुन समनि थाखाय मोनसे गोदान मावफुं आफाद दाना लागोन। आंहा बेहाय जोबोद सेटिसफाइड। आं जिखिनि दख'रा आफादाव गोबां बोसोर खामानि मावबोबाय, गिबियाव थुनलाइयारि नेहाथारि जाना खामानि मावदोंमोन, बेनि उनाव GS हिसाबैबो थाबोदों आरो आफादगिरि हिसाबै आं बोसोरनै खामानि मावबाय। आरो बेखिनि जिखिनि खामानि मावनाय बेहाय आं माखासे रोंगौथि दुलाराय बर' फरायसा आफाद एबा दख'रा बरिमाखा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावनाय माखासे आं एक्सपिरियेन्स मोननो हादों। आरो बेफोर एक्सपिरियेन्सखौ लानानै आं गावखौनो जोबोद राफोद जानाय मोनदों। आरो जोंनि जिखिनि वर्कारफोर दं बिसोर बिथांमोनाबो जोंखौ गोबां हेफाजाब आरो थुलुंगा होबाय थादों। जोंनि खामानिफ्रा जोबोद स्मुथलि सोलिबाय थादोंमोन। जोङो जायगानि जिखिनि इन्टेलेक्सुयेलफोर दङ, सिनियर एक्स वर्कारफोर दङ, बिथांमोनजों सावरायलायनानै सोलोंथाइ बिथिङानो जा बा ओनसोलनि जिखिनि जेंना, न'खरारि जेंना, समाजारि जेंना बेफोरखौ जोङो एबा धोरोमारि जेंना बेफोरखौ जों जोबोद मोजाङै सुस्रांबोनो हाबाय थादों। बरिमाखा दख'रा हिसाबै जों गावखौनो बिराद मोनसे स्ट्रं फिल खालामो आरो स्ट्रंबो। बेखायनो आंहा जोबोद गोजोननाय दं। आरो आं नैबे समाव आंनि जोबथि समाव एबा जोबथि जि सान, बे सानाव आङो दख'रानि आफादगिरि जानानै बयनिबो खौसे मददजों सनाथि फोरबो फालिथायखौबो आं खुंफुंलांनो मोनबाय। बेखायनो आं गोजोननाय दङ। आरो इयुननि जि बा मावफारि समनि थाखाय जों जि आफाद दाना लागोन बेखौबो जोङो सोब मोजाङै दाफुंना होलांगोन, जाहाथे एबसु हिसाबै मोजां खामानि मावलांनो हायो। बर'नि गिबिसिन आबुं बर' सावथुन आलायारन सावथुनखौ नायनो हांखुर जानानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। आंनि सिमां गावबा गावनि थेद, आंलाय आंनिसो सानदोंमोन। आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्शना आलायारन सावथुनखौ बाङाय बेसेनाव रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। दोंसे। जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव सिगाङाव लानाय बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव आलायारन सावथुनखौ लांनानै रायजो राजाफोरनो दिन्थिहैनो हागोन। सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्सना। पुन्जिनि खैसाराव नोंथाङा गासनबाय, नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय। ओइ, हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै। बेनिखायनो दासिमबो जुदि नोंथांमोनहा आलायारन सावथुनखौ नुवाखैब्ला थाबैनो जगाजग खालामदो आरो बाङाय बेसेनावनो लांनानै आलायारन सावथुनखौ नायनो गोसो जानानै थानाय रायजो राजाफोरनो दिन्थिहैदो। नों खालि आंनो 500 रांल' हर, हाया फाखा। नोंथांमोना आलायारन सावथुनखौ सिगांनि बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव लांनो थाखाय 8453766183, 9678616741 आरो 7896298145 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो। दङमोनब्ला।